हेल' लोगोफोर गासैखौबो आरो फिन खनसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोफोर दिनै GCB आर्निं एप्सआव नोंथांमोनखौ दिनै माबोरैहाय रिसार्च खालामो आं बेखौ दिन्थिलांगोन। नोंथांमोना ओरैनो रेजिस्टारल' खालामनानै दोनदों, दासिमहालागैबो रेजिस्टार खालामाखै। थाबैनो रेजिस्टार खालामला, मानो होनोब्ला दासिमबो जोबोद मोजां उइद्र' होगासिनो आरोना। साननैल'सो जाखादों नालाय, बियो दायो जोबोद मोजां आर्निं माबा होगासिनो आरोना, उइद्र' होगासिनो। दायो आं नोंथांमोननो माबोरै रिसार्च खालामो बेखौ दा खोन्थालांसै। दिनै आं 1700निखौ खालामनानै नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगोन आरोना। लोगोफोर नायलां, दायो आं नैबे 1700खौ थुबाय, नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दायो रिसार्च अपसनाव थुबाय, दायो बेयाव 1700 सेलेक्ट खालामबाय आरो पे वानाव नोंथांमोन थुदो। बेनि उनावहाय रिसार्च अपसनाव थुदो। दायो UPI ID फैसिगोन, नोंथांमोना नैबेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ स्क्रिनशट खालामदो। बेनि उनावहाय जोङो थांगोन पेटिएमआव। पेटिएमआव थांगोन, जों पेटिएमजों दिनै रिसार्च खालामगोन। नैबे पेटिएमजों दायो नैबेयाव स्केन एन्ड पेआव, बेनि उनावहाय नैबेयाव माबा दङ, इयाव फट' इयाव गेलारियाव थांगोन आरो नोंनि स्क्रिनशट खालामनायाव। बेनि उनावहाय इहाय थुना होदो। दायो फैबाय 1700, बे प्रसेस। दायो नैबेखौ कपि खालाम। कपि खालामनानै नैबेयावहाय UTR-आव इयाव पेस्ट खालामना होबानो जाबायना लोगोफोर। बेवहाय पेस्ट खालामनो रोङाबा लिरनानै होबाबो जायो। बेनि उनाव साबमिट थुनानै होदो। अब्लानो बे अके जाहैसिगोन आरोना, बे साक्सेस जाबाय। दायो जोंना रिसार्च खालामनाया जाबाय आरोना लोगोफोर। रिसार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना 35 बानासखौ मोनखायो आरोना। दायो 1735 जाबाय लोगोफोर। दायो जोङो मा खालामबावनांगौ, बेखौ इनभेस्ट बायनांसिगौ आरोना। बेखौ जों बायगोन। दायो 1700 गाहायाव दङ नै, जों बेयाव थुनोसै थिराव थुना होनोसै। दायो थिराव थुबाय जोङो। दाना बायनोसै आरोना, जों बेखौ बायबाय। दायो नैयाव 35ल' थाबाय, माने जों बायनाय जाबाय आरोना बे 1700खौ जोङो। दायो नायदो, बेवहाय जोङो दायो बायबाय आरोना। बेवहाय दायो जोङो सानफ्रामबो 420 माने मोनबाय थासिगोन आरोना। दैलि 420 सानफ्रामबो उइद्र' खालामनो हागोन। लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो रिसार्च खालामाखै, थाबैनो खालामनानै लादो। अब्लानो रां खामायनो हागोन आरोना लोगोफोर। आरो गोसो दङब्ला खालाम, गोसो गैयाबा दा खालाम आरोना लोगोफोर। बेवहाय रावखौबो जर जबस्ति गैया आरोना लोगोफोर। बेखिनियानोसै।